अ आङो बे ओनसोलनिनो आं सिमलुगुरि PCDC-निनो सासे बासिन्दा। बेयो गंसे PCDC अफिसमोन बियो। मडेल PCDC अफिस आरो। मा सनाव लुवामोन? 18-19निफ्रायनो लुनायखौ जों नुदों आरोखि। आच्छा, ओमफ्राय ठिकादारा सोर? ठिकादारा जोंनि मिथिनायाव डिमाकुसि ओनसोलनि बिक्रम दैमारि होननानै मिथिगौ आरो। ओमफ्राय बे बिक्रम दैमारिया बेसे गोबाव जाखो बेयाव फैथारिया? ओरैनोथ' 2 बोसोर जाबाय जों नुवाखैनो। जिहेतु इउपिपिएल सरकार जानायनिफ्राय जों बेयाव नायबाय थादों। माने फैखायाखै आरो बे खननै ना खनथामसो लोगो मोनबाय फैखायाखै दा खनसे। थारमाने BPF-नि बे सोरखारनि आमोलावनो बानायनायमोन? बनायनाय। बेनि उनाव फैखायाखै खनसेबो? नाम निसाना जेबो गैया रा? जेबो गैया। जागोन होननानै इसारा होदों खिन्थु गैया। ओमफ्राय पाब्लिकआ बिनि सायाव माबाफोर डिसिसन लादों नामा? माबाफोर आल'सना खालामो नामा? न'आदि जायासै? पाब्लिकआथ' बुंदों जे बे न'खौ हयथ' जानाय नंला दां। थगायबाय खोमा बिसोर होननानै बुंदों आरोखि। जे हयथ' बिनि फैसाखौ हयथ' दिहुननानै बिथांमोना हयथ' जाजोब्बायबो जानो हागौ। दिनैसिम गैला बनायला। एसेबां गोबाव जाबाय जिहेतु नङा होमबा? गोदान स्किमफोरानो जाजोबलांबाय। बेथ' आरो बिसिनि समाव BPF-नि समाव बनायनाय इमान गोजाम न'मोन। दाथ' जानायनि सम्भाबना गैला खोमा फैसा जाजोब्बाय खोमा एसे। आरो इदिनो बहाबाफोर बिदिनो हाबदान खालामनाय दं नामा बिथांनि नामाव? आंथ' बहुत खोनादों जेरै मुरमेला PCDC-आबो बिदि हाबदान जाना थादों। आरो बबेबा बिदि खोनादों आरो। मथथे एकदम बरबाद खालामदों। बरबाद जाजोब्बाय जिहेतु इमान मोजां बुस्थुखौ बनायनानै मोनसे गिदिर हलमोन बियो। जागौमोन समायना जागौमोन नङा होमबा? मिटिं खुंनो हानाय जागौमोन। पाब्लिकनि सम्पति? पाब्लिकनि मोनसे सम्पतिमोन आरो बियो। आच्छा, नोंथाङा बिक्रम दैमारिखौ सिनायो नामा? बिक्रम दैमारिखौ ओरैनो आङो बिथाङा BPF-नि सासे ठिकादार ग्रुपनि सासे लिडार होनना मिथिगौ आरो। आच्छा, बिथाङा आथिखालाव BTC ओनसोलाव गोबां जायगाफोराव गिदिं BTR सरकारनि खामानिफोरखौ नायगिदिंदों आरो गोबां खामानिखौ बिथाङा खेंफोरथि होगासिनो दङ फेसबुकआव। दा नोंथाङा बिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा? बिथाङा जिहेतु ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों जे गोबां माने इउपिपिएल सरकारनि खामानि मावनाया जितु खामानि गैया मा गैया होनना बिथाङा बुंदों। खिन्थु बिथांमोननि समाव BPF-नि समाव जेरै बिक्रम दैमारियानो माने बेबायदि खामानिखौ मावनानै जितु आधासो गारना दोनबाय। बिथांमोना मालायखौ बुंना मा जानो? जितु बुंदोंबाबो गावसोरनि देहायाव नांफिनदों। जितु प्रमान जाबाय नङा होमबा? बे PCDC अफिसखौ बिथांमोना लुना होनो हायाखिसै बिदि आरो। आच्छा, फैबाय थानाय समाव नोंथांमोनाबो निस्सय जिहेतु बे न'आथ' बिदिनो थायोब्ला एबा PCDC अफिसा बिदिनो थायोब्ला बेखौ रायजो राजाया बाहायनो मोननाय नङा होमबा? बिनि सायाव बे सिमलुगुरि PCDC-नि ओनसोलनि सुबुं जानानै नोंथांमोना बिनि सायाव राहा लागोन नामा? जोंथ' राहा बिदि लानो जोङो जितु सानाखैबो आरो साननायबो नङा। जितु बिथांमोना जितु मावासै गारना गालांखाबाय। दा जों बे मानसिखौ जों नागिरनायाव मोनला नङा होमबा? जिहेतु बिथाङा मावनानै गालाङासै। दाथ' हयथ' बिनि माबायानो गैला खोमा, जोब्बाय खोमा बेबायदि आरो। जोङो जितु समय सापेक्षे जों बिथांनि जि मावनानै जितु आद्रा थालांबाय जितु मावना होआसै बेखौ जों हयथ' रायजोफोरनि गेजेरजों बा जोङो बिथांखौ बिबेचना जों खालामगोन बा बिसार खालामगोन जोङो बिथाङा मानि थाखाय मावनानै होनो हायाखिसै। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, SSC, आर्मी GD, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।